हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय आंनि डिजिटल एजुकेशन चेनेलाव दिनैनि भिडिअआ जाहैबाय इउट्यूबनिफ्राय भिडिअखौ जों माबोरैहाय डाउनलड खालामनानै सेभ खालामनानै लाखिनो हागोन। दानिया नायदो इउट्यूबाव थांदो जोबोद इजि इउट्यूबाव थांनानै मा खालामनांगौ नोंथांमोन हमना ला भिडिअखौ क्लिक खालामबाय आं दानिया नैबे भिडिअखौ जुदि नोंथाङा डाउनलड खालामनो एबा जिखिजाया सल' मेथाइ भिडिअ माने जिखिजाया भिडिअखौनो नोंथांमोना जुदि डाउनलड खालामनोब्ला बहा थांनांगौ मबाइलाव नैबे गाहायथाराव शेयार होनाय बुटन दङ ना शेयार होनाय बुटनाव क्लिक खालाम। क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे मोनसे अपसना मबाइलाव फैगोन कपि लिंक दानिया बेयाव क्लिक खालामबानो जाबाय कपि लिंक होननायाव कपि लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जेनेबा कपि जाबाय हा कपि जायोब्ला दानिया जोङो मायाव थांनांगौ बेखौ मिनिमाइज खालामनानै लाथ' बिनिफ्राय क्रम होननाय मोनसे वेबसाइटखौ अपेन खालाम क्रम होननायखौ अपेन खालामनानै सार्च बाराव क्लिक खालामदो दानिया मा खालामनांगौ गिभ लिंक फार्स्ट बेखौ टाइप खालामनानै सार्च खालामनांगौ बिनिफ्राय गोजौथाराव नुबायना अनलाइन भिडिअ डाउनलडार फर फ्रि दानिया बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया गाहायाव नायदो नैबे पेस्ट ए ससियेल इउआरएल होननाय दोङो नैबे पेस्ट ए ससियेल इउआरएल बेयाव जोङो पेस्ट खालामनानै होनांगौ बेयाव आसिखौ थुहाबनानै होनांगौ होमबानिया मबाइलाव पेस्ट अपसना फैयो पेस्टआ दानिया पेस्ट जाबाय जायखौ जोङो एसे आवगाय शेयार बुटनाव थांनानै कपि खालामदोंमोन बेनो जाबाय इउआरएल लिंक आरो बे लिंकखौ जों बेयाव पेस्ट खालामफैबाय बिनिफ्राय गाहायाव नायदो डाउनलड अपसन दङ डाउनलडआव क्लिक खालाम डाउनलडआव क्लिक खालामखांनानै एसे लडिं जागोन दसे सम नेबानो जाबाय फैबाय दे माने अब्लाबा प्रब्लेम जानो नागिरो आरो टेनसन लानाङा बेखौ नोंथांमोना जुदि जाया बादिब्ला डाउनलडआव क्लिक खालामनानै खननैसो ट्राइ खालामनो गोनांबो जानो हानाय दानिया अपसन फैबाय गाहायाव दानिया नोंथांमोना बेखौ नायदो मोनथाम ग्रिन बुटन दोङो बे ग्रिन बुटननि ओंथिखौ बुजिना लानाया मोजां गिबियावनो दोङो 144p 3GB होननाय दोङो बेयाव मटामटि 551 KBनिल' दोङो भिडिअआ जेनेबा बियो मोनसे भिडिअनि माने क्वालिटि आरो 144pआ जाबाय मबाइल फिसायाव प्ले जानाय मोनसे 3GB मडेलनि ओमफ्राय 360pआ जाबाय एसे गुवार MP4 इयाव माने भिडिअ बाहाय गुवारसिन जागोन ओमफ्राय 720pआव जाबाय इयावबो MP4 थेवबाबो माने बियो एसे हाई क्वालिटि टाइपनि जागोन आरो मोजां क्वालिटिनि नांगोब्ला 720खौ डाउनलड खालामनो हायो 360खौबो डाउनलड खालामनो हायो पिक्सारा बेयावबो मोजाङानो फैयो माने MBनि एसे बाथ्रा थायो आरो नोंथाङा जिमान हाई क्वालिटियाव डाउनलड खालामगोन MBआबो इमान बुरजा जागोन आरो बे मोनथाम मादाव जेखि जाया मोनसेखौ क्लिक खालामबानो जाबाय बिनि उनाव गाहायाव थानायफोरखौ जोंनो नाङा दिसुन गाहायाव थानायफोरा साउन्ड गैयि गोजा बेफोरो साउन्डखौ क्रस सिन होना दोननो बेयाव साउन्ड गैया बेफोराव थुब्ला माने साउन्ड जानाय नङा आरो भिडिअआ बेखिनियानो अब्ला दानिया नायदो जोङो जेखि जाया मोनसे अपसनाव थुनानै डाउनलड खालामनोसै बेयाव एडभार्टाइज फैयो एडभार्टाइज फैयोबा जोङो नैबे गोजौनि सानजाबफोरखौ क्लिक खालामनानै होनांगौ होमबानिया गोमालांगोन डाउनलड जाबाय दोङो खिन्थु आं डाउनलड खालामला आं नोंथांमोननोल'सो खिथिदों डाउनलडखौ दोनथ'बाय आं पौज मारिबाय दानिया आङो डाउनलडखौ नाङाब्ला नैबे खनानि सानजाबाव थुनानै होनांगोन अब्ला थिग बिदिनो डाउनलड खालामनो हायो आरो डाउनलड खालामनानै थाहैनाय भिडिअआ डाउनलड अपसनाव थाहैगोन नोंथांमोना आरो बिदिनो गोरलैनो भिडिअखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन गोजोन्थों भिडिअखौ नायनानै मुलाम्फा मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम